गोविंद बसुमतारिया मन्त्री बिबान मोनब्लानो भैरबकुन्दआव उफ्रा बिसायख'थि जागोन। बे बाथ्राखौ बुंदों रथेन्द्र दैमारी। दिनै 39 नं फास'नै सेरफां बियाब इउपिपिएल दोलोनि गासै मोन 12 गुदि इउपिपिएल हान्जानि जथायै समायखिरा लानाय हाबाफारि। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारि, अदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि रवीन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि रथेन्द्र दैमारी बिथांमोनहा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। अदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि रथेन्द्र दैमारिया बाहागो लानानै मैयासो इउपिपिएल दोलोआव हाबनाय बारग' एनडिएफ बुंथिगिरि बि बेंगा बिथाङा आरोबाव गोबां बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ इउपिपिएल दोलोआव हाबबावगोन। दासान्दि कक्लाबारि बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनाया सोलिगासिनो। भैरबकुन्द बियाबावबो उफ्रा बिसायख'थिया थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद बसुमतारियानो मन्त्री बिबान होगोननि खोथा होखानाय दं। बिथांनो मन्त्री बिबानखौ होयोब्लानो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिबानखौ एंग्लायगोन। बिनि उनावनो भैरबकुन्द बियाबाव उफ्रा बिसायख'थिखौ खुंगोन होननानै मिथिहोदों रथेन्द्र दैमारिया। नोंथांमोन बुंनाय बायदिनो नंगौ गोजोनथाव रादाब। नोंथांमोना मिथिगौ बिटिआर सुक्तिनि उनावहाय जाय बिथांमोना हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन बिथांमोननि गेजेराव नोंथांमोना मिथिगौ गोबां फ्रेक्सनाव गावनानै दङमोन। थ' एकर्ड खालामखांनायनि उनाव बिथांमोना खौसे थानानै आरो नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' दैदेननाय जों जिहेतु खौसे बेयाव सागन सादोंमोन। दा खौसे खामानि मावनांगौमोन, खौसे थानो हायाखैमोन। दा बेवहाय सोरबा माने थेर बेथेर बिदिनो सोरबा सोरजोंबा थांफानानै सोरबा बिपिएफजों थाहैदोंमोन, सोरबा बिदिनो खामानि मावाखैमोन नार्भास जानानै। नाथाय दिनै नैबे जोङो सरकाराव फैनायनि उनावहाय दिनै बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनो लादों आरो जों थांनाय समफोरावहाय जि सोमावसारारि बिथांमोनखौ जोङो दिनै जिखिनि बिथांमोननि मोननांगौ रिहाबिलिटेसन बा पेकेज जिखिनि मोननांगौ बेखौ बिथांमोनखौ मोनहोफुंनायजों लोगोसे जोङो फैबाय थानाय समफोरावहाय जोङो बिटिआर एकर्डखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनांगोन आरो खालामनोब्ला जों दिनै बेयावहाय सागन सानाय मोनफ्रोमबो फेक्सननिफ्राय दैदेनगिरिफ्रा खौसे थानानै खामानि मावनांगोन आरो बेजों लोगोसे जोङो दिनै दफाफोरखौ मावफुंनायनि लोगोसे बै गोलाव जुजिनानै आलानि आथानि जानानै थानाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि न'खर खुंनाय, बिथांमोननि जिउ, बिथांमोननि समाज बेबस्था बेफोर गासैखौबो जों थिग खालामनांगोन। दा बे हिसाबै दिनै प्रमद बर' दैदेननायनि गेजेरजों बेफोर गासैबो सावरायनाय आरो खामानि मावनाया जाबाय थादों। निस्सय थांनाय समफोराव मानिबा बेले बेजेनि थाखाय बिथाङा बिपिएफ हान्जाजों थांदोंब्लाबो दिनै बुजिफिननानै बिथाङा जोंनि हान्जायाव फैबाय। मैया बिथाङा जयेन जादों प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि बिथांजों जगाजग खालामनानै मोजां भाबै मैया जयेन जालांबाय आरो बिथाङा खोथा होदों बेबायदिनो गावजों गोबां आरो बिथांनि मावथि बिथांमोना जगाजग लागासिनो दङ। बिथांमोना खामानि मावगोन, जयैनो एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगोन आरो जों गोलाव जुजिनानै फैनाय जोंनि आलानि आथानि जिउ जि जानानै दं बेफोरखौ जों नायनानै जोङो बिथांमोनखौ मदद होनानै जेखिनि सरकारनि आसनिफोर दङ, जेखिनि बिथांखिफोर दङ बेखौ जोङो मोजाङै मोनफुंहोनांगोन, मावनानै होनांगोन आरो जोंनि समाजखौ जों बिदि आग बारायनानै जोङो लानानै थानांगोन। निस्सय बे गासै बाथ्राफोरखौ बुजिनानै बिथांमोना दिनै निस्सय गोसो सिङाव थांखि लादों आरो जोंजों जयेन जादों। मिजिं थिदों बिथांजों आरो जिखिनि बेबायदि लामा आन्दायनायनो गोबांफोर गोदाव सोराव जानानै दं बिथांमोनाबो फैबावगोन। 8 जुनावहाय कक्लाबारि नि जि बिसायख'थि बेयो जानानै थांसिगोन आरो आथिखालाव जोंहा बिजाथि डिक्लेयार जाबाय आरो खामानि मावबाय थादों। बेवहाय जोंनि गासै इएम एमसिएलए बिथांमोनखौ मोनफ्रोमबो प्राइमारियाव दिनै बिबान होनानै खामानि मावबाय थादों। बेयावहाय जों नुदों दिनै माने मैदेरजों बा सियालफोरजों जुजिलायनाय बायदि मैदेरा बेसेबांबा गोजौ गिदिर बोलोगोरा, सियाल बा सैमाफोरा माने बेसेबां फिसा मालाबाबो चेलेन्ज नांनो हानाय नङा। दा जोंना कक्लाबारियावबो बिदिनो जादों। दिनै बिपिएफआनो होन बा गुबुन जिएसपिआनो होन दिनै जोंनि जि इउपिपिएल बेजों जिहेथु जों दिनै बिजेपि इउपिपिएल खौसे जानानै दङ, जिएसपिआबो दिनै खौसेयानो दिनै बिनि गेजेरावहाय टर्चनि सावगारि लाना बिथांमोना दिनै बिसायख'थियाव ओंखारदों, नाथाय बिथांमोना देरहानाय नङा आरो बिपिएफआबो देरहाखानाय नङा। दिनै हाग्रामाया नोंथांमोना बयबो मिथिगौ बिथाङा इलेक्सननि उननिफ्रायनो सरकार दाजेननायनिफ्रायनो बिथाङा माने रायजो राजा गावनि मानसिफोरखौ, गावनि हान्जाखौ बोरै हमथानो हागोन बायदिसिना खोथा मिसा खोथा बुंनानै आंनि सरकार फैगासिनो दङ, जोंनि सरकार फैगासिनो दङ, बिपिएफनि सरकार फैगासिनो दङ। नोंथांमोना बयबो नुबाय, फ्ल'र टेस्ट खालामबाय, बेयावबो जेनबाय, गावआ देरहागोन होन्दोंमोन बेयावबो जेनबाय, बांसिन मेजरिटि मोननानैबो बियो दिनै सरकारखौनो दानो हादिया, बेयावबो जेनबाय। बेनि उनावहाय एमएलए इलेक्सननि उनावबो बिथाङा फैफिनगोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन, बेयावबो जेनबाय, जेनगासिनो दङ।
आरो बिथाङा बोरै हायो जिहेथु बिथाङा थांनाय गोलाव सम सासन खालामनायाव गोबां कारापसन खालामबाय गोबां केस दङ बेफोरखौ गिनानै बोरै माने सरकारजों थानो हायो बै केसफोरनिफ्राय बोरै उदां जानो हायो बेखौनो बिथाङा बायदिसिना पलिसि खालामनानै सरकारजों बोरै थानो हायो बेखौ माने बुंथिंगासिनो दङ नाथाय बे रोखाखा दिनै प्रमद बर' बिथांजों लोगोसे जे दिनै जों सोमावसारनानै फैनाय सागोन सानानै फैनाय गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे जोंनि बे UPPL हान्जाया दिनै भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मदि अमित शाह डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मोजां सोमोन्दो दङ आरो बेनो रोखा फोरमान दाख्लै जि रायजो सभानि जि बिसायख'थि बेवहाय जों UPPL हा जोंहा थोजासे MLA गैयामोन अब्लाबो जों अनलायलायनायनि गेजेरजों गोरोबलायनायनि गेजेरजों जोङो रोनगोरा नार्जारिखौ रायजो सभानि जों MP हिसाबै मोनबाय आरो फैबाय थानाय लक सभायावबो जों बिजाथि हिसाबै मोनगोन दा कख्लाबारियावबो जोङो माने खुनु टेनसन गैयाजासे फुर्ति भाबै जोङो देरहागोन मन्टु बर' बिथाङा देरहागोन जोङो भैराबकुन्दआव जे इलेक्सन पार्टियाखै बेयो रोखा नोंथांमोना बयबो मिथिगौ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा देरहानानै डिपुटि चिफ जाबाय डिपुटि चिफखौ आक' जोङो माने MLA गेलेहोबाय MLA गेलेहोनायनि सिगां बिथांनो मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन जे बिथांखौ मन्त्रि बिबान होनाय जागोन दा दिनै जिहेतु 1 बोसोर जाबाय अब्लाबो दिनै जिहेतु सारा इन्डियायाव बा जोंनि आसामावहाय बे रिसाफोला मन्त्रि बिबान होनायनि रिसाफोला जिहेतु जायाखै बेखाय गबिन्द सारनो होथ'नाय जायाखै नाथाय बिथांनो कमिटमेन्ट होनानै दोनखादों आरो बिथाङा मोनखागोन आरो बिथाङा मोननायनि उनावनो बिथाङा रिजाइनेसन होगोन आरो बिनि उनाव इलेक्सना जागोन दा बिनि थाखाय जायाखै बेखायनो रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो गोनां गैया इलेक्सना जागोन दिनै कख्लाबारियाव मोनसेल' जों BTC आवहाय इलेक्सन बाय इलेक्सन जादों बेयाव जों UPPL नि बयबो बारसोमनानै खामानि मावगोन आरो देरहागोन आरो फैबाय थानाय भैराबकुन्दआवबो जों बिदिनो ग्रोम ग्रोम बारसोमनानै खामानि मावगोन देरहागोन दा बेबायदिनो जोङो मिजिंथिदों BTR ओनसोलनि गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै बर'फोरजों गुबुन गुबुन माहारिफोरखौ लानानै जों शान्ति भाबै बे ओनसोलाव जौगालांनायनि खामानि मावनो आगबारिबोदों आरो जोंहा सुक्ति खालामनानै जे दफाफोर जोङो लानानै फैदों बेफोरखौ मावफुंनो जोङो थांखि लादों बेखायनो जोङो गाहाय थाखोसिम गामि ओनसोलसिम प्राइमारि कमिटि ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि सेन्ट्रेल कमिटि गासैबो थोरोबखौ UPPL नि हान्जानि मोनफ्रोमबो थोरोबखौ थिग खालामनानै खामानि मावनो जों जानजि खाफ्रादों 39 नं पासनि सेरफां समस्ति बेवहाय जोंहा 12टा प्राइमारि कमिटि दङमोन बे 12टा प्राइमारि कमिटिखौ जोंनि UPPL दलनि जि सेन्ट्रेल कमिटिनि बिथांखि बायदियै बिथांमोननि बिथोन बायदियै जे गोदान संबिधान मथे प्रतिटु प्राइमारिखौ गोदानै दाफिननानै गोख्रों भाबै दाफिननाय बे मिशन हिसाबै जों खामानि मावबाय थादों उदालगुरि जिल्लायावहाय मोनबा समस्ति दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ हरिसिंगा भैराबकुन्द पासनि सेरफां रौता आरो धनस्रि जोङो दिनैसिम नैबे पासनिखौ लाफानानै मोनब्रै जि समस्तिनि अटिकिं सेरेमनि प्राइमारिखौ गोदानै दाफिननानै समायखिरा लानाय बेखौ खामानि मावगासिनो दङ आरो दिनै पासनि सेरफाङाव जादों आरो बिथांमोना दिनै खोब गाजा गोमजा जाहोनाय लोंहोनाय मेथाइ खननाय मुसुरनायनि गेजेरजों बिभिन्न जनगोष्ठीखौ लानानै जि 12टा प्राइमारि दंमोन मोजाङै दाफिननानै दिनै बेखौ दिनै समायखिरा लाहोबाय आरो समायखिरा लानानै बिथांमोना गाव गाव प्राइमारियाव बे हान्जानि संबिजिर मथे आब्रुथिखौ मानिनानै डिसिप्लिनखौ मानिनानै गोख्रों भाबै खामानि मावलांगोन BTC काउन्सिल बिसायख'थियावहाय नैबे पासनि सेरफाङाव नोंथांमोना UPPL जेनदोंनो दा आथिखालाव बेसे स्ट्रं बेवहाय UPPL हिसाबै नंगौ थारैनो जोङो थांनाय जि BTC इलेक्सनमोन बेवहाय दीपक भराल बिथांखौ जोङो बिजाथि महरै जोङो बेयाव थिसनदोंमोन नाथाय जों देरहानो हायाखै आरो बै समावहाय जोङो हाखु दाखुनि उनावहाय जोङो हान्जाखौ थिग खालामनो हायाखैमोन आरो बेबायदिनो मा माहारिनिफ्राय मा बिजाथि सोर बिजाथिखौ होयोब्ला देरहानो हागोन बिदि मोनसे जोङो सानस्लाबनो हायाखैमोन बेवहाय जोङो थांनाय समाव जेसेबां भट मोननांगौ मोननो हायाखै देरहानांगौ देरहानो हायाखै नाथाय जों फैबाय थानाय समावहाय जोङो मोजां भाबै स्टाडि खालामनानै जोङो लाबाय बेयाव मा माहारि दङ जोंनि जि हान्जानि जि स्थिति थासारि बेयो माबायदि जोङो बेखौ देरहानो थाखाय 2025 जोङो देरहाहैनोबा दायो आथिखालाव मा खामानि मावनांगोन जों बे गासै सोलो कौशल स्ट्रेटेजिखौ बानायनानै खामानि मावबाय थादों आरो मिजिंथिदों दिनै जि 12टा प्राइमारिनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लानानै बेयाव जि बिबान होबाय आरो बिथांमोना आब्रुथिखौ मानिनानै गोख्रों भाबै खामानि मावोबा जोङो रायजो राजानिफ्राय अनसायनाय मोनगोन आरो फोथायथि मोनगोन आरो जों फैबाय थानाय समावहाय देरहानो हागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जोङो काउन्सिलखौ दखल खालामनानै जोङो MLAखौबो मोननो हागोन बे जोंहा रोखा आरो जिहेतु नोंथांमोना बयबो मिथिगौ दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलाव जौगाखांनायनि थाखाय मोनफ्रोमबो हारि माहारि जौगाखांनायनि थाखाय जिहेतु बेवहाय गोबां दफाफोर दङ बेखिनि गासै दफाफोरखौ जि माने जोंहा पइन्ट्स अफ डिमान्ड दङ
पिनखौ मोजां भाबै मावफुङोबा निसय रायजो राजाया जोंखौ बिसासाव लागोन आरो जोङो फैबाय थानाय समावहाय रायजोनि खामानि मावनानै जोङो देरहासार जानो हागोन बेखौ जों मिजिंथिदों।